खुलुमबाय लोगो नोंथांमोन आंनि माइ गायनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों नायलांबाय थानाय माइयाव आलियाव दै एबा आलि थेफायदो माइयाव दैयानो गैया एकदम मानसिफोरा जावलायजोबना लानांदो आलिखौ माइयाव दैयानो गैया नायनाय नोंथांमोन एकदम बोरि जाजोबना दं आराय बिगा गायदों आङो 71 माइनि नामा एबार गोदान माइ गायदो थांनाय बोसोर 70-75 गायदोंमोन दैनि थाखाय थांनाय बोसोर बारा मोजां जायासै एबार नायनि 70-61 आराय बिगानि माइआ इयो बेखिनिया दैयानो गैया एकदम रानसाव जाजोबना दं रानजोब्बाय खिना दैखौ सोनो मोनाखै आंबो फैनाय जायाखैमोन गायखांनो उनावहाय दिनै मथा मथि 15 दिनसो जाबाय गायखांनानै दामानिया दै सोनांगोन दिनै दै सोदो आलिखौनो गोदो जावलाय लानो हांदो एकदम दैयानो थायाखै बेनिखायनो आं दिनैसो फैनानै नुफैबायना बेखिनिया आराय बिगा दैयानो गैया गोजाननिफ्राय एसे मोजां नुहुरो सोमखांनो खाथियाव खिन्थु बाहाय माबा जादों माइआ आलि साखि मानसिफोरा थाङै एकदम दोखो खालामजोब्बाय सेबथा खालामजोब्बाय मानसिफोरा खिन्थु लामा खालामो ना उपाय गैया आं आगोलाव गायना लानाय जाबायना ओंखायनो आंनि आलि सा थाङो मानसिफोरा ओइ जा सोनाबाखि आंनि उनथि फारसे गायनाय बिसोरो नुदोंना नै माबासो जावना गालांदों बिसोरो हाबदो दासो दैया थेनानै ओइखि माबानो हागोन जावब्लायनो हागोन थेनानै र' दै गैयाबा मारै जानो दैखौ नांथारगोन ना मुलिबो होनो जाबाय हाग्रा थैनायनि इउरिया हाखारदो हाग्रा थैनायनि मुलिखौ मिक्स खालामनानै सारनो होदो हाखार दखानिया होबाय थांबाय आथिखि